देखायदोंमोन मा YBY खारबाय थैबाय होमबाथ' आंना फैसाया थांजोब्बाय जों बुंबा कनफार्म जाया नालाय दाय जायो ओंखायनो भिडिअ बानायनो मोनलालै टाइम बायदि फिसायानो माला देरो जिखुनुआनो जाया बेखौ दोनथ'बावबाय आं दा मोनसे मा निउस फैदों नायनोलां साननानै नायबाय आं लोगोनो बर'नि निउसाव ओंखारबायना दा जोंबो बुंनो हासिगोन आरोना पर्टेलाव ओंखारनायखाय मा जामारदों बेखौथ' बे भइस रेकर्डआ दाख्लै आंनो होखाबायमोन YBY निफ्राय हरनाय नै अनलाइन ट्रेडिं एपनि जिआव गोग्लैनायनिफ्राय सांग्रां जादों फिन आरोबाव सुबुंफोरा थगायजाबावबाय लागाव हरखाब YBY फान्ड एबा बन्द जाबाय सेस लाख लाख सुबुंफोरा YBY फान्ड एपनिफ्राय रां दिहुननायाव फेलें जागासिनो दङ नोंगौ लाख लाख सुबुंफोरनिफ्राय रां लानानै खारबाय YBY फान्ड खारमारबायसो होमबा सेस कौटि रां लानानै खारबाय YBY फान्ड एबा नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि खनले थगायजानायनि उनावबो अनलाइन ट्रेडिं एपफोरखौ मानो फोथायगासिनो दङ सुबुंफोरा लागाव खामायग्राफोरा खामायगबाय नामा दा खौरांखौ मोनग्रोमोना सुरित मोनदां नंगौना नङा जाखो खारमारबाय YBY मालाबाबो थैनाय नङासो होनदोंमोन मा जाबावनांगौ दाख्लै सासे आदै ग्लेमार बोराय लानानै BMW मार्सिडिस रेन्ज रभारनि सिमां नुहोफैदोंमोन मोनसिगोन मोनगोन जिबनाव थैया मा जाबावनांगौ दे बियो दा आं बेखौ सानगासिनो दङ मानसिफ्राबा मा बुंदों YBY सोरबा बुंनो थैयाखै थैथ'वाखै सोरखौ फोथायबावनो जाबाय आं जाफिनगोन र' नायबावनि आपडेट होबावगोन मेडाम YBY आव बेसे खामायखो जोंना आं मिथियालै YBY सोरबा मोनसे दाखालि सोरबा मोनसेयावसो सोना हरदोंमोन ना आंखौ बेनावबो दङ उइथड्र खालामगासिनो नामाथाय फिसानो आंबो दङ मोनसे उब' ना थुब'आव सोरबा सोना हरनाय YBY आवबो सोरबा खामायगबायदां खिन्थु खोथाया बेसो अरे बेफोरो मानसिफ्रा बांसिन इदि ट्रेडिंनो मा होनोहाय बिरादनो फासायलाबायो बेफोरो चाइनिज एप्स माथो इन्डियानिब्लाबो बेफोर टिकाव ओंखायाना बेफोरनिखि माबा मोनसे पार्मानेन्ट डकुमेन्टस देखायदोंमोन माथो आदैमोन हा डकुमेन्टस देखायदोंमोन दाख्लैनिफ्राय डकुमेन्टसनि मानि दावराव जाबाय थाबाय जाय डकुमेन्टसफ्रा वर्डआव मायाव बानायनाय मिथिया कमेन्ट होदो दे सोर बेसेबां खामायग'खो आरो सोर गोदान दासो सोदोंमोन सोरबा गोदान सोदोंमोन आं दासो आंखौबो दाख्लै सासे बिनानाव सोहरदोंमोन खिन्थु आं हाबालै बिनानाव गोदोनिफ्राय मिथिबोखाबाय आं बेफोरखौ होननायाव नाङा दादा नों फैसा होनाङा नों हाबल' जइन जागोन दा ल' होनबाय मा होनबावनो डाइरेक्ट सोना हरबाय बियो रेजिस्टार खालामनानै ओमफ्राय आंहाबोथ' आखाइया मानलुखा थुबानो फैयोबालाय होबाय आं थुनाया होनायबाय आं फार्स्टआव 100 एसे फैयो आरो होबाय आं खोनबासिम फैदों ट्रेडिं खालामनाय आरोना गावनो सेरबाबो फैयो नालाय खोनबानि उनाव होयैसे थांबाय फुरा स्लिम थांजोब्बाय गैला आरो मोनसेयाव दाख्लैहाय FKB ना TAPKB बेवहाय लोगोआ हाबनो गोसो गैखाया आं खोनासंनो बानानै दे सिरि थाथोंसै होननानै बेवहाय खमनि नालाय 700 सोना हरबाय आं बावबो माखौ सेरनांगौ माखौ सेरनाङा सेरैनो रोंबायबो एसे उनाव बानानै हारसिं सेरै गैया दा एप्सआनो मोजां गेवला माइनास जायै 150 थाखा ना माल'सै 700आव ओमफ्राय आरो दाख्लै गोदान
खमसे खम 50,000 बख'बायदां बे सिख्लाया सिख्ला माने एसे रिलेटिभसानो जायो आरोना जोंनि आबैनि आबौनि बिबोनांनि फिसाजो ओमफ्रायहाय हाबबाय आं दा बाव एसे फैगासिनो दंलाय आरो बे गोदानथार नालाय सलिगोनलायदां थ' बेबायदिनो अरायथा जोर नंखाया खिन्थु गोबां मानसिफ्रा थगायजानानै मानानै बिराद लस जाबाय गोबाङा सिलिंखार जाबाय नुबोदों जों डलारनि टाइमाव क्वान्टामनि टाइमाव माबायदि दोनदोंमोन आयौ बेंकफोरखौनो फोथायनो हाया आजिखालि बेंकफ्रानो खारो जेरै एसकाट बेंकनो मानो खारबाय एसकाट बेंक बै समाव दंमोन ना जों उन्दै उन्दैबा जोंनाथ' बिफाया सानफ्रामबो दोनहैयो सानसेबो बाद गैया दोनहैयो उनावहाय बेंकआनो खारबायनो दाबो दं बे बिल्डिंआव उदालगुरियाव बोरायनो फिट जाहां मानसिया ओमफ्राय मा जाखो बेंकआनो खारबावोलै आरो मोनसे दाख्लै आं गोदान रबटआ ट्रेडिं खालामग्रा नायदोंमोन आं मोजांनो दाबो दं बियो सोसिगौमोनबो आं ओमफ्राय नायजोब्बाय आं स्टाडि खालामबाय मोजां डकुमेन्टसबो दङ खिन्थु बिसिबां फोथायनो बे जाहैबाय आरो मोनसे दंबावोमोन श्रीलंकानि क्रिकेटारफोरनि गस्लायावहाय जार्सियाव एडभार्टाइज होलायनाय गावसिनिखौ बेस सोलायनानै बे कम्पानियानो बोसोरथाम मोजां सोलिदों बोसोरथामनि उनाव डेट इसिबां नामजादा इन्टारनेसनेल बयजोंबो मिथिजोबजानाय प्रग्राम लानाय बेनो डेटबाव होमबा गिनो आरोना बे जायफोर हाबदों गाव गावनि माने रिक्सआव हाबखानायसो बेफोरो ओमफ्राय खायफा हाबनो गोसो गैयाबाबो सोरजोंबा गरम खालामजायै हाबबाय 6,000निफ्राय स्टार्टिंमोन नामा YBYआ बेनिफ्रायनो खायफाना दा लस दाख्लैसो सोरबा गरम जासावनाय नुबावदोंमोन आं मोननायफ्रा मोनदोंबो मोनबायबो माथो होनो खिन्थु जोंना मोनसे बुस्थु मिथिना लानांगौआ बेनो आसामावहाय गेम्बलिंफोर माफोरा बे फ्रि नङा आरोना स्टेटआ आसामा जोंहा बेंगलाव फ्रि वेस्ट बेंगल ओमफ्राय मेघालय माखासे बिदिनो स्टेटफोर दङ जायफ्राव गवा बेफोराव गेम्बलिं फ्रि गोसोबायदि गेम्बलिं लटारि फाननाय मानाय नुलाबायगोन लामा सामा बेंगलावथ' खिथु खारफायो लादो होननानै बे 1 कौटिखिया आसामावबो फानखुमायो खिन्थु दादा दिदा हाया आरोना पुलिसफोरा हमो मानो होनबा आसामाव गेम्बलिं फ्रि नङा जोंनि स्टेटआ जिखुनु सलियोबाबो खायफा माने सिखाव टाइपैसो सलायनांगौ जायो मिथियोबा जोंना आयेननि बेरेखा जायो बेबायदि थ' जिखुनुआनो जाया फैगोन थांगोन कम्पानिफ्राथ' आरो मानि मेकिं बिजनेसा मेनलि जोरग्रा होनोब्ला जोङो कम्पानि बासिनानै जुदि खस्थ' खालामनो हाग्राथारबा प्रडाक्ट बिजनेसा लं लास्टिं जायो मानो नों बावहाय फैसा गारदोंबाबो फैसा होदों फैसानि एगेन्स्टआव नोङो नांगौ बुस्थुखौ मोनदों प्रडाक्ट मोनदों जेरै हम केयारनि थाखाय दुगैग्रा साबोन थाव बायदिसिना प्रडाक्ट बिजनेसा खिन्थु गोरा आजिखालि प्रडाक्ट बिजनेसावबो बिराद स्ट्रागल खालामनांसिगौ थाब डेभेलप जाया बिराद खस्थ' दं खिन्थु लं लास्टिं बिजनेस होनोबा प्रडाक्ट बिजनेस आरोना बे आं एसेबाबो फोरमायबाय जिहेतु खालामबोबाय थानाय दा एप्सआ लन्चल' खालामनांगौ बेबायदि बानायनायदोंमोन एप्सआ जागोन ना जाया जेरै YBY FKPफोरबायदि जायो नाथाय एकाउन्ट सोरनिखौ होनो हमजाबायबा सोर जेलाव थाङो बेखायनो बाद दे नाङा बेफोरखौ बिदि आरोना दा फिसा सोरबाफोर सोनानै हरदोंबा आंथ' बुंखायो ओंखायनो सोनानै होदोंबा सोनानो आंहा बुंनांगौ गैया खिन्थु आं सोनाय नङा बेबायदि आरोना खायफा सोयो खम एमाउन्टआवबा नों गोसोबायदि सोयोबा नोंनि खोथासो बियो नै बाजैया मिनिगासिनो ट्रेडिंआ माने रियेल ट्रेडिंआव नोङो बिदि होबाय थाखाया नों गावनो ब्रेन बाहायनानै ट्रेडिंआ रियेल दै खिन्थु रियेल ट्रेडिंआव गावनो नोङो क्लास लानांगोन बुजिनांगोन कनसेप्टखौ बोरै एलगरिदमा बोरै गोजौ गाहाय जायो गावनो स्टाडि खालामसो नङाबा बिराद लसबो जायो रियेल ट्रेडिंआ अरिजिनेल खिन्थु दानि जिखिनि ओंखारदों बे गोदानाव जायफ्रा हाबगबाय दसे सम गावनि रिक्स लानानै खामायगौबा खामायबावबाय नङाबा गैखाया बेबायदि आरोना गोदान समाव खैदिना सलियो गोदाना मास मोनसे मोननै मोनथाम बेफोरबायदि गावनि मोनसे टारगेट थायो नालाय कम्पानिया खारबाय ओमफ्राय अबाव हमनो नोङो
आजिखालि वेबसाइटखौ ओरैबायदि डेन्जार बानायो बोसोरब्रै सिगां 50,000 ए नोंबो थैखांबाय थैखांबाय सेस आयु मादिमोन बावबाय आं कम्पानियाव माबामोनहाय आंबो खम थैयाखै अरेन्ज कम्पानियाव साफा खाब्रा आस्थाम मोनो मायो बिदिमोन ना गल्डनि डायमन्ड रिं टिभि मोनोमोन बे समाव स्मार्ट टिभि फैगोदान गैया मोनासै आंहा फैसाया थांग'जोब्बाय दाहार लालायनानै हाबदोंमोन आं उनावहाय दाहारखौथ' माजों सुखायनो बे समावथ' आंहा फैसा गैया बे सारा बिमा बिफाया बिराद खस्थ' होफैनांदों दाहारखौ सुख'फैनांदों बेबायदि जाखांबाय आं आरो बहुद बिजनेसाव बेबायदि आरोना ओंखायनो साबधान जानाया गाहामथार दोनथ'बाय लाभ इउ अल